नाम सुबह आनी सारी कहानी ब्लॉग ताबुक जों आनी मोनाय बेखनै बेरायनो हायजागि आंगो मो जागा के बसिनि तंखबाय किसा कमेन्ट खै सादि मा खायसं फायमा लामा नै हिमना दमानि बस बिसि मखा उरुवा पारा कसा थांमानि लामा yang खायसं गारि कायमानि लामा ता गमा खायसं फायमानि लामा hi यार फुटबल संतलायो स्कुल माता हारे काम ताव खे बेरेमा तिरा जाराको से सपोट फसिबो जों